Tripura Tribal Area Autonomous District Council Establishment of Town Community Bill Act 1989 খাইজাক্কা 1989 মানে অনেক দীক্ষা কিন্তু आ बिल जों মন্ত্রিসভাও পাস খাইনাंगौ কেবিনেটও পাস खाइनांगौ फियाबा जों आ बिल न तैगै जों अर नुखा तमा कांग्रेस तमा CPM अ बिल न तैगै टाउन कमिटी न बिल न तैगै बर इंटरेस्ट नाया बा गुरुत्वपूर्ण रैया बर अब प्रमाण जों नुखा कांग्रेस चालकखा एडिसिनो এবং पार्टी चालक एडिसिनो किन्तु बर कोनो समय आ बिल न बर पास लाया इवन CPM लगातार 25 বছর बर चालकखा प्लस एडिसि बर चालकखा जिनि कम्युनिस्ट पार्टी किन्तु बर आ बिल न पास खाने बर चेष्टा खाया और कैसे आं साना मोसो दिनै अ टाउन कमिटी बिल न 2016 बर काउन्सिल बिल पास लायका काउन्सिल डिस्ट्रिक्ट काउन्सिल बर पास लायो बर स्टेट गभर्नमेंट बर पाठाव रखा तैबो आं अर नुखा दिनै अमाहाय बिल जों आं साना मोसो अनेक बर जों साइमे दं किन्तु जों नुगो दिनै बिनि देशआव कार्बि आंलं क'क्राझार नि बुधन डिस्ट्रिक्ट काउन्सिल बर आगिनो बर अनेक बोसोर आगिनो बर अबिनो बर पास खानाखा कार्बि आंलं बर नाखा टाउन कमिटी बिल तेनि क'क्राझार गसाइगाव बर गोबां मा बायखे टाउन बर एडिसिनि बिसिंफानो बर डिक्लेयार खायगा टाउन कमिटी बिल अनेक बोसोर आगिनो किन्तु फियाबा त्रिपुराव अमक खायजा गैया तार माने जेखुनु पलिटिकल पार्टी ना कांग्रेस ना CPM आबर बर गुरुत्वपूर्ण रैया बर इंटरेस्ट नाया बर इच्छा गरे औ प्रमाण नखा आं दिनै अर कैसे कक साना मोसो बेले इंटरेस्टिंग अ बिल केबिनेट कासागा एक दिन दिनै अर तिनि तारिख दङ दिनै 27 June 2017 at 11 AM कैबिनेट मीटिंग कैबिनेट अब काखा और तिनी आ समायो तिनी मानिक सरकार चीफ मिनिस्टर अबोध देबरमा मिनिस्टर बादल चौधरी मिनिस्टर तपन चक्रवर्ती मिनिस्टर मानिक दे मिनिस्टर खगेन्द्र मतिया मिनिस्टर मनिन्द्र रिया मिनिस्टर विजितनाथ मिनिस्टर सैयद चौधरी मिनिस्टर बनवाल शाह मिनिस्टर रतन भौमिक मिनिस्टर नरेश जमते मिनिस्टर आज तिनी चीफ सेक्रेटारी इंचार्ज नखाय तिनी आयंगार JSG आयंगार ते आरो तंगुरिनि तिनि गोबां अफिसार दं थाखलाय अब बिल कासाखा किन्तु अनफर्चुनेटलि आ बिल बर डिफार खेलेखा अब तिनि प्रमाण दं आ तिनि टाउन कमिटी बिल केबिनेट कासाखा कासमानि परेगो आबनो बर डिफार खेलेखा तिनि अमन चुनुगो कम्युनिस्ट पार्टी कक कामां काहाम फाइ दं तिनि मानिक बाबू सं अगुरु बाबू सं गोबां कक साइ दं एडिसिनेल तै इवन जिन चौधरी गोबां कक साइ दं एडिसिनेल मुर पार मारनाय हाइ मारिनाय किन्तु वास्तव इन रियलिटी बर इच्छा करी जोंनो एनी गवर्नमेंट कम्युनिस्ट पार्टी गवर्नमेंट एवरी मंथ प्रत्येक मासाव 4 बार जों कैबिनेट मीटिंग आसाव 4 टाइम इन ए मंथ तारमाने कयबा बर आसक खाना 2017 बर आसक खा कैबिनेट टय फेक फटा फेक अब दिफार के माने अब पते मुतमलिया दैट मीन्स कम्युनिस्ट पार्टी और GMP they are not interested to empower district council अब तो नुखा वो तिने तिन प्रमाण दङ अब बगे आं साउथिनि तिने IPFT BJP सरकार जों मात्र 2.5 बोसोर ओ 2.5 बोसोर जों तिने कसे ग्रेट अचिवमेंट तामने दि तिने टाउन कमिटी बिल खायगांखाय पास खायगांखाय ऑल जों एप्रूव खायगां कैबिनेट ना जों गोबां मा आरनियो जों सामखायमानाय रन्दी जों डिटेल जों परेखा अब तिनि टाउन कमिटी बिल स्पेशली अब जों फलो खायगा गोबां मा जों नुखा जागा जों तिनि त्रिपुरा म्युनिसिपल एक्ट 1994 अब जों से फलो खायगा त्रिपुरा म्युनिसिपल एक्ट 1994 अबन जों परेखा आगले गोबां मा जों रेफरेन्स नागै जों अब स्नामखा अब जों अम अस्त जों एक्ट माने परेगो जों रुल्स नानाय जों नुखा कयटा जागा जों लाखा तिनि creation of declaration of town area from this
minimum population 5,000 नांगौ गते आरो at least जोंनि एमप्लय और जों तेसे रेक्टिफाइ खायनाय आरो जों नोंनि 50% बा 40% आरो माने working population engaged in non-agriculture pursuit आरो माने तारमाने agriculture खाया बरो 50% 40% मा दंनाय मा किसे नियम कानुन फे दं अब जों मडिफाइ खायनाय ते आदागा जों खा आरो मिनिमाम चिनि और दागा जों एडिशनल प्रस्ताव फायका दागा 80,000 बरं नांनाय किन्तु हम हाइकवां मा चिनि और एलिजिबल चिनि डिक्लारेशन खायमान फॉर एग्जांपल नों चिनि गन्डासरा अब चिनि अनेक एरिया कटर पपुलेशन दं ने कांचनपुर एडिचेरिया आव जों दिखौ खायमान ने करबुक हम हाइराव ने खुमुलुम हम हाइकवां मा जागा दंगो चिनि काव ने स्मॉल चिनि टाउन दंगो आबर जों ऑटोमेटिकली जों बर टाउन कमिटी जों खायमान आबनि आउट जों तमन फियाबा जों बायदि जों टाउन कमिटी जों फॉर्म खायखांखाय ऑटोमेटिकली आदागा जों चिनि टाउन नि स्टेटस आबर जों मोननाय नोंनि लेवी टैक्स कलेक्ट खायमान और कमामा अजागा नि एड खायले दंगो अब डिटेल आं जरा करिंगन फरायमाया जों कमामा टाउन कमिटी खायले हांखे चिनि आरो लियो चिनि कन्स्टिट्यूट जों खायमान कमामा कमिटी दंगो जा चिनि इलेक्शन होनाय आदागा नि तंना नि budget तोरिंग नाय अकाउंट ऑडिटिंग नाय फाइनेंस कमिशन आसावनाय डिस्ट्रिक्ट प्लानिंग बोर्ड दंनाय ओहाय कबांमा चिनि और प्रोविजन दंगो जों टाउन कमिटी बिल जों पास खायमोन गे जों लुखा जागा बलाय खेन जों टाउन सनाय जों दुर्भाग्य हमानो चिनि अब अनेक आगेंना नंग माने टाउन कमिटी बिल अनेक आगेंना नंग माने ऑफ कोर्स अब तो अनफॉर्चुनेट जों मालिया आपनो आं हामबाय राव चिनि कताल सरकारनो कायसे कक दंगो बेटर लेट देन एवर इंगे छले लेट दुगुइ माने गाहाम गसों दिनै अनेक बसर परेगो ताबो जों दिनै एडिसि टाउन कमिटी बिल जों पास खायमाखा आं खागाबो जत्त तिन टिप्रासा स्पेशली नट ओनली टिप्रासा आरो बोथ ट्राइबल एंड नन ट्राइबल लिविंग खाय दंगो दिनै गन्डासरा हाय दिनै करबुक हाय दिनै कांचनपुर हाय आरो कमामा मिक्स पपुलेशन दं बरो बेनिफिट माने बरो ताका जे ओनली इंडिजिनस पीपल or tribal people will benefit but किंतु और overall चिनी population बरोबो और benefit इंगने ओमबां जों सावतेनी तिनी कताल सरकार बीजेपी आईपी सरकार जों कब सागो सामुबो खायगो बदि बागै जों गोबां मा जों प्रमाण रय सामानो उसनोबो तिनी नगनु खाना नियाफ्रा तिनी काजा वर्कशॉप नि थांका गाव तिनी काजा already government approved तिनी काजा कमिटी दंगो renaming of the old name जेतिनि कमां मा तिनि लाइबुमानि जे कमाजाक दा बातिनि बुंबोनो स्लाइजाक आब्रनो बाहायनो जों रिनेम खायना बागैसों प्राय जोंनि आब्रस जों आब्रा सेमिनार खायके आबा मुइ थानाय दै बितिनि बेले खबर गाहाम जों समाज पार्टी जेतिनि अकरा जाकरा तिनि चौधरी तिनि राय बातिनि कमां मा अमाहाय अकरा बा पांचाय बहाय तिनि कमां मा तिनि समाजो तिनि दफागो बरनो बाहायनो जों बरना बागै अनारियम रना बागै already cabinet approve का अब तिनी मंगे बेलाय गाहाम जों साइमा तिनी गोबां तिनी दफा बिसिगो गोबां अकरा दङ तिनी चौधरी दङ राय दङ गालेम दङ ओमफ्राय गोबां तिनी सिनियर सिटिजेन प्लस बा समाजपति बर समाज नाय तो नाय ओमफ्राय गोबां दङ जमातिया दङ देवरमा दङ कलेज जत दागा कमिटी दङ हालाम दङ दालं दङ जोंबरनो बाहायना अनारियम रना बागै जों जासा खाय दङ जों रिनाय अब जों अलरेडी तिनी cabinet approve का अब मगे जों बनबांबो तिनि मां बेलाय खबर गाहाम तिनि अकरा रक बा तिनि पांचाय रक जत्तन बरो बाहायना अनारियम बर माननाय